हाब दिनैबो मानसि फैगोन ना फैयाब्रा फैबाबो सिख्लाफोर फैबा हामगौलै गसाय ओरैनोबा सिख्लाफोर फैयाबाथाय आंना गोसोआनो मोजां मोनथारा दिनानो फुरा गाज्रि जाखायो सिख्लाफोर सासेबो फैयाबाथाय फैबा हामगौलै दिनै जात्रियावनो सिख्ला ओरैनोबा दाख्लैनिफ्रायनो सासेबो सिख्ला नुवाखै आं साला आरो सेंग्राफोर फैबायबाबो दाख्लैनि बायदि मोजां लुथिखागोन आं दिनैनो र' दसे नेबावनि आं सिख्लाफोर फैबाय बायो खोमा है नै माथो सासे फैगौ नै माथो बुरैसो हाब आबै बहा थांनो नागिरदों नोंलाय फिसौ बे जादु मन्त्र मारिग्रा अजा बोराया नोंनो ना हाब बुरैया गावहा बुरैनो आंखौसो अजा बोराय जालायबाय आरोना औ आबै आंनो हा माथोमोन माने आं खोनानो मोनदों जे नों मानिबा मुलि रोंसोगारगौनो औ आबै हाजोबो आं गासिखौबो नों नामखौल' खोन्थाना मानि मुलि नांगौ दानो बानायनानै हरगोन आं बिदिसो नामा औ आबै नङा माथो गासिखौबो हाजोबो आं गासिबो बुस्थुफोरखौनो आं हायै जेबो बुस्थुआनो गैया आबै फिसौ नोंमारगौना साला बुरैनो फैसाबा होनो हागोन ना हायाब्रा औ आबै गासिबो जाजोबो माथ्र फैसाल' थानांगौ अब्लानो गासिखौबो मोनजोबगोन आंनावनो फिसौ फैसाखौ जिंगा दासि नोंनो जेसेबां नांगौ एसेबां होगोन आं माथ्र नों आंनो आंनि नांगौखिनिखौल' हर आच्छा माथो बुरिया माहाजोनथार खोमालै बिनिखायनो जिसिबां फैसा नांगौ इसिबां ला होनलायलायनाय साला दाउलायानो दिनै सनानि बिदै दैबाय माथो आंनाव साला दिनैनो मोजां लुथिखानोसैलां बे बुरिखौ दे जागोन आबै हा मानिथो मुलि नांगौ आबै नोंनो आंनो फिसौ मानि मुलि नांगौ खोन्थानोबो लाजिलाय लाङोलां फिसौ आइया जारला जागोन माथो बे बुरिजों लाजिलायबावो आरोना दाबो हाथाय गजोबलायनानैबो मा आबै खोन्थानो लाजियो दे लाजिनाङा खोन्था माने फिसौ आंनो सिख्ला जाफिननायनि मुलि हरदोहाय आं गोदोनि बायदि सिख्ला जाफिननो लुगैदों बिनिखायनो आंनो मुलि हरदो नोङो सिख्ला जाफिननायनि मा आबै सिख्ला जाफिननायनि मुलि औ फिसौ सिख्ला जाफिननायनि मुलि आइया माथो बुरियालाय देन्जारसो हाब आबै आंनाव बिदि मुलि मोननाय नङा दा मा मोना नोंनो होनदोंमोन माथो गासिबो मुलिफोरखौनो मोनजोबगोन हाब आबै मोननायालाय मोनोब्रा गासिखौबो खिन्थु नों बिनाय बायदि मुलि रावबो बानायनो हायाथ' ओमफ्राय आबै नोंनोलाय मानो सिख्ला जानायनि मुलि नांबावगौ जाखो नोंलाय साननैसोनि उनावनो थैखासिन माथो साननैसोनि उनावनो गोलाव जाखासिन नों थैबानो गोदान जोनोम मोनखासिन माथो उन्दैनिफ्राय मानोथो सिख्ला जाबावनो नोंलाय मा होनदों नों आंखौ आं थैसिगोन औ आबै साननैसोल' नेदोब्रा नोङो ओमफ्राय आबै नों बिनाय बायदि मुलि जेरावबो मोनालै मा मोना बेलाय मोनालै आबै मोना जेरावबो मोना मोननायमोनब्ला आं गावनो जागौमोन माथो आंनो सेंग्रा जागौमोन जानानै मोनाबालाय अजा बोराय नंखाया नोङो होद साला बुरै आंनिलाय टाइम वेस्ट खालामनो फैदों ना मादोंब्रा नोंलाय साला बुरैनो सिख्ला जानायनि मुलि नांगौनो बेनो साला जाम्बि थांबाथां मा नों आंखौ बुरै होनदों नों आंखौ बुरै होननायनि सिगां नों गावखौनो आयनायाव नायग्रोसाय नों बोराय नंगौना नङा ए बुरैया उल्थासो होनलायबावदों दा रागा जोंबा मानजिनानैसो हरगोन आं नोंखौ मानजिनो नों आंखौ मानजिनो नै आंना बाराबा मोखावनो खुदै गारगोन आंना बुरैना खुदैया आंनि खुगा सिङावनो हाबफैलायदों ओइ बुरै आंनि सिङाव बांद्राय जाना दै नोङो बांद्राय जानायसो नुदों नोङो हो साला मोसौ गियान ओइ बुरै सिरि बिनिफ्राय थांखादो दा आं रागा जोंनांगौबा नङाबा जारलासो जागोन नोङो जारला जानोसो
नोङो नोंखौसो जारला खालामगोन आं आंनि फिसाला गोमबोरखौ लेंहरनानै नोंखौ गावथार होथारगोन आं लेंहरनि आं गोमबोरखौ थां सोरखौ लेंहैनो लेंहै रावखौबो गिया आं बे जोनोमाव सोरखौ लेंहैनो लेंहै बे जोनोमाव रावखौबो गियासो होनदों नोङो बेथा बेहायनो थाथ' नोङो नोंखौ फैगोन जोनोमावबो गावथार होथारगोन आं नोंखौ जोनोमखौनो जानो आं बेथा नों बेहायनो थाथ' थांदो आंनि सिगाङाव बिदि फेक दा बखिबाय थाखादे साला बुरेरैनो बेथा बेहायनो थाथ' नोङो फैफिनगासिनो दं आं साला बुरेरैनो सिख्ला जानायनि मुलि नांगौ बेनो लाजियाबो साला बेनि थाखायनो आंना दिनानो दिनै गाज्रि थांलाय सिनलाय बियो साला जाथ्रायावनो सोरखौ लोगो मोनोब्रा साला असयब बुरैया मुडखौसो गाज्रि खालामलांबाय आंनिखौ बिदि जाबाथाय थानोनो बायो आं जायगायावनो नै माथो सिख्ला फैगौ फै साला आंना मुडा एसे गाज्रि जाखादोंलै एसे मोजां खालामनो फै मा जाखो बालक आंनो नोंनि मोनसे मदद नांगौमोनहाय माबायदि मदद नांगौ नोंनोलाय जारौ माने खोथाया ओरैबायदि बाबा आं सासे सेंग्राखौ जा गोसोथोयो खिन्थु बे सेंग्राया आंखौ गोसोथोआनो आंखौ नायफिनानो आं मा खालामबावनांगौ बाबा मा खालामनाया मोजां जागोन आंजों खावलायाव खेबसे खुदुम जा अब्लानो गासिबो मोजां जाजोबगोन मा बाबा मा होनदों नोङो ओहो आं जेबो बुङाखै नोङो मा खालामबा मोजां जागोन हा सेंग्रायालाय अबेनिथो नों मोजां मोननाया माबा बाबा गामिनिनो माबालै बाबा आं बे सेंग्राखौ जा गोसोथोयो खिन्थु बे सेंग्राया आंखौ गोसोथोआनो हाब नों बायदि समायना सिख्लाखौ इमान गुफुर गावदां सिख्लाखौ बे सेंग्राया गोसोथोआ ओहो बाबा आंखौ गोसोथोआनो बियो बिदिबा आं मा खालामनांगौ जाखो आंजों खेबसे गोबालाय अब्लानो गासिबो थिग जाजोबगोन मा बाबा मा होनदों नोङो ओहो आं जेबो होनाखै नों इमान समायना सिख्लाखौनो गोसोथोलायाखै बे सेंग्राना सोरबा गोसोथोनाय दंखायो खोमा बिनिखायनो नोंखौ गोसोथोआखै बे सेंग्राया माबालै बाबा गोसोथोनायथ' गैया खिन्थु हिन्जाव दंखायो आरोना बेना मा बे सेंग्राना हिन्जाव दंखायो बाबा बे सेंग्राना हिन्जाव दंखायो हाब मासे जाम्बि सिख्ला नोंलाय सेंग्राफोरखौनो मोननो थाङासै नामाब्रा नोंलाय जे हिन्जाव दंखालायनाय हौवाखौ गोसोथोनो आंखौबो गोसोथोनो हायो आंबो सिंगेलखा मा बाबा मा होनदों नोङो जेबो नङा आं जेबो होनाखै ओमफ्राय मा नों गोसोथोनाय हौवाया गावनि हिन्जावखौ गोसोथोआ नामा गोसोथोलायनायालाय गोसोथोलायो खोमा बाबा सानैजों दोनखारलायनायसोना थेवब्लाबो आं बेखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोननाय ना आच्छा गोदोनि गोसोथोनाय बिनिखायनो बावनो हायाखै नों बे सेंग्राखौ ओहो बाबा बावनोनो हाला आं बे सेंग्राखौ मा खालामबावनांगौ जाखो आंजों खेबसे उन्दु अब्लानो गासिबो थिग जाजोबगोन मा होनदों नों बाबा जेबो नङा जेबो होनाखै आं मा खालामनांगौ बुंदो बाबा नाङा बालक जेबो खालामनाङा आंबो बिदिनि थाखाय जेबो खालामा मानोखि मानै गोसोथोलायनाय दाउथुखौ बोखाबा फाब नाङो है बाबा फाब नांनायखौ बाद दोनथ' नाङा आं हाया बिदि मालाय गोसोथोलायनायखौ आं बोखानो हाया है बाबा नों मानो बिदि बुङो नोंनो मा नांगौ होजोबगोन ना आं बा सिख्लाया माथो मा नांगौ होजोबगोन जालायबावो होजोबनो हागोनथां माथां बाबा माथो सानबाय थाखो नोंनो मा नांगौ बुंद' आंनो जेसेबां नांगौ इसिबां होनो हागोन नालै नोङो मानो हाया जानो बे सेंग्रानि थाखाय गासिखौबो खालामजोबगोन आं नोंनो जेसेबां फैसा नांगौ इसिबां होगोन आं बाबा बुं नोंनो बेसेबां नांगौ आच्छा हामारोसो अब्ला हायो आं बाबा मानोखि आं बे सेंग्राखौ आंनि थार गोसोजों मोजां मोनोना बे सेंग्रानि थाखाय गासिखौबो खालामजोबगोन आं आच्छा जागोन दे जागोन खिन्थु आंनो जेसेबां नांगौ इसिबां होनांगोन दै नङाबा आं नोंनो जेबो हरनाय नङा औ जागोन दे बाबा नोंनो जेसेबां
बेसेबां फैसा नांगौ बेसेबां होगोन आं आच्छा जागोन दे अब्ला हा सेंग्रानि नामालाय माथो नों गोसोथोनाय सेंग्रानि नामा